लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय नै लोगोफोर दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आं सनाफोर मोजां मोनोबा जोबजासिम नायथ'दो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै मोजां मोनोबा लाइक खालामना होलांदो सनाफोर आंनि चेनेलखौ एसे गोदानै सोरबाफोर नायस'दोंबा साबस्क्राइब खालामना होलांदो आरो कमेन्ट होलांदो ब्रेकफास्ट होनाय माइब्रा एवनांदों माइब्रा सानसे दिनै ब्रेकफास्टआव लोगोफोर दिनै लोंबोनानै सुखुयो आं ओंखायनो माइब्राखौनो एवनोसै जाबाय ओंखाम मोनबाय लोगोफोर आंबो लोगोफोर आंहा दा सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनोसै लोगोफोरनो अमा बेदरा सौफैबाय आलासि फैनारदों ओंखाम ओंख्रि संनो नै रेडि लाहाबाय आंहा अमा बेदरखौ रुग्रोनोसै आङो अमाखौ रुनानै लाग्रोनोसै अमाखौ रुबाय आं दा बेहा दाउ बेदर गोदान हादों नै दाउ गांखौनो दै गुदुङाव सोमबाय बे गोमब्रिखौ नाजों संनो हानोसै आं गोमब्रिजों ना संगोन दालि रुनोसै गोमब्रिजों ना गोथां संनोसै लोगोफोर दै होनोसै आङो ओरैजाय दाउ होनोसै दाउ बेदरखौ नांगौ मा खालामबाय बुंनोसै आं नै दाउ आलु दाउ अनला होननायखौसो मोनबाय दालियाबो मोनबाय बे गोमब्रिजों ना दाउआल' मोनखाबाय आलुजों दाउआबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आलासियाल' सफैथ'वाखै लोगोफोर दा आलासि सफैबा खिथागोन आं नोंथांमोननो बिनानावमोनहा मोनफैबाय आइजों बिनानावजों बिफां सायावसो साहा फुदुंहोबाय नै गरम नै जोंहा ओंखाम जाखांनानै दसे जिरायथ'बाय आइमोनखौ खबर लाखिबाय आङो नैबे बिनानाव अननानै आब'नि चेनेलखौ थाबैनो 1K साबस्क्राइब खालामना होदो मोजां मोनो
खालाम लोगोफोर नै बिनानावा थिनहरबाय नोंथांमोनखौ जाहाथे जौगालांनो हानायनि लाखिबाय आं गाबोन थांसिगोन मोनहा